सिगाङावहाय बबे दैखौ लोङोमोन नोंसोरलाय? बे दंखलनि बेखौ लोङो आबौ बे दंखलखौनो ओमफ्राय दाथ' वाटार साप्लाइ खालामाखै मोनलोंबाय दा? हेलौ रायजोफोर, नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआवहाय एकदमबारे हाग्रा नुदों जानो हागौ। बे गामियानो जाहैबाय मालदांफारा गामि। ओमफ्राय नैबेयावहाय वाटार साप्लाइ बिसिनि थाखाय हरदों। बे वाटार साप्लाइखौ मानो हरनो गोनां जादों बिसोरनो दानि सरखारा? मानोना बिथांमोना मोजां दै गोग्गो दै मोनलोङामोन। नैबे बोहैबाय थानाय दंग'नि दैखौनो लोङोमोन बिसोरो। बेजोंनो ओंखाम संजायो, बेजोंनो दुगैयो, बेखौनो लोङो। नै ओरैबायदिमोन आरो बे मालदांफारा गामिया मालिबिथा प्राइमारिनि सिङावनो गोलैयो। आरो जायखौ नोंथांमोना मोनाबिलि होननानै खोनाबाय थायो, बियो बैयावनो हनै बिनिफ्राय बांद्राय गोजान गैला। मालिबिथा प्राइमारिनि एकदम सोनाबहा थानाय मालदांफारा गामिनि लामा बियो। दा बेखौ ग्रेभेल गारनो नायफैदों। दिनैसिम जेबो मोनफैनाखैनो रायजोफ्रा, बेनिखायनो दा नायफैदों आरो। ओरैबायदि अबस्था गैयै नै लामाया। दा बै मोनाबिलि ओरै मालिबिथानिफ्राय सिदा मोनाबिलि बारस'ग्रासिम बेखौ ग्रेभेल होनांगौ आरो बे मालदांफारा गामिनि। दैज्लाङाव माबायदि अबस्था जायो? ओरैबो दै देथेनाय ओरैबो दै देथेनाय। बाजार जानो मोना? मानसि लोमजाबाबो लांनोनो मोना। बे लामाफ्रा माबायदि अबस्था जायो दैज्लाङाव? लामायाबो बिराद दै लोमजोबखायो। दै लोमजोबखायो? दा सारमोन नायफैदों खोनानै होनोहाय। मोजां जादों नायफैनाया। दा बेखौहाय अन्थाइ बाला गारना होनो थाखाय नायफैदों। खोना होबाथ' बे मोजां। बे गामिया जाहैबाय मालिबिथा प्राइमारिनि सिङाव थानाय मालदांफारा गामि। आरो नोंथांमोना खोनाबाय थायो मोनाबिलि पिकनिक स्पट। बे मोनाबिलि पिकनिक स्पटजों नांजाबनाय। ओरैबो थाख्लाय थाबाय, ओमफ्राय ओरैबो आइ दैमा थाबाय गेजेराव बे गामिया। मादै, दैज्लांफ्राव माबायदि जायो? बिदिनोसै। ओरैनो बे गामिया मा रोखोम जायो दैज्लां समाव? जोंनियावथ' बे गामियावहाय माने दैज्लांनि समाव एसे प्रब्लेम आरो। हाथाय जानाय, बाजार जानाय, ओमफ्राय लामा सामा जोङो दै बारनो हाया। गोरलैफ्रा स्कुलावबो थांनो हाया दै देरनोब्ला। माने जेब्लासिम दैया देरगाया अब्लासिम थांनो हाया आरो स्टुडेन्टफ्रा। बेबायदि आरो जोङो मोनसे थाख्लाय दै दङ। बे गामियावहाय सरखारनि आसनिफोर बा लामा बायदि मोनफैदों नामा? सरखारनि बेलायावहाय जों मोननाय जाथ'वाखै आरो। बे सारमोना दिनैहाय नायनो फैदों, ओंखायनो आं गोजोननाय मोन्दों। मावफैयोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां जागौ आरो। लामा सामा जेबो मोनफेराखै? मोनथ'वाखै जों। ओमफ्राय बे एसे एनै लामा खोनायफ्रा सोर मावनानै लाया? जोङो बेखौहाय रायजोनिसो खोना लादों बेखौहाय। सिगां BPF सरकारा 17 बोसोर सालायबोबाय, बे समावबो जेबो मोनाखै नामा? 17 बोसोरसिमावबो जों बे लामाखौ मोननो हायाखै आरो BPFनि आमोलावबो। ओमफ्राय दा नै सारमोना जोंखौ नायफैदों मा रोखोम लामाया होननानै। जों दा नायफैनाय हिसाबै गोजोननाय मोन्दों। मावफैयोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां आरो। प्राइमारि बा VCDC लेभेलाव जों माबानानैहाय जोङो दै लोंग्रा नांगौ होननायखाय जोङोहाय बिथांमोना सारमोना जोंनि थाखायहाय बेखौ रायलायनायनि गेजेरजों कन्ट्रेक्टार लानानैहाय बेखौ मावना होफैनो हाबाय। बेनो दैनबाद। नङाबा जों बे दंग'नि दैखौनो जोङो लोंनांगौमोन आरो। बे JJMनि दैखौ मोनलोंसै दा? औ दा मोनलोंसै, चालु जाबाय। दा बेवहाय सोरनि अननायावहाय मोननो हाखो बेखौ? जोङो प्रमद बर' सारनि अननायाव जों बे JJMखौहाय मोननाय जादों आरो। मिनि स्किम जोंनिया फिसा, जों कारेन्ट गैया नालाय सलारजोंनो जोङो बेखौहाय सालायो आरो। कारेन्ट बारबोआखैनो ओरैहाय? कारेन्ट गैया। लामानि अबस्थाफ्रा नै बिदि। दिनैसिम 17 बोसोर BPFआ सरखार सालायबोबाय। दिनैसिम बे मालदांफारा गामियाव जेबो मोनाखै जाहैदों। जा एसे एनै लामा खोनाय नुदों, बेबो माने गावसोर रायजोयैनो खोनानै लानाय। बेबायदि BPFआ 17 बोसोर सरखार सालायबोबाय। बे लामा सामाफोर मोनदों ना मोनाखै नोंसोरलाय? मोनाखैहाय आदैमोन। न'फोर मोनदों ना मोनाखै? मोनबाय। गंबेसे मोनखो बे गामियाव न'खौ? गंसे मोनसावबाय। माला मोना? दाखालि। गोदान सरखारनिसो होनबा। बे हाग्रामा सरखाराव मोनदों ना मोनाखै? हाग्रामा सरखाराव गंसे मोनदोंदां। गामि दरसेयाव गंसेल'? दिनैहाय प्रमद बर' सारा नोंसिनि लामाखौ नायनो थिनहरदों। दा बे लामाखौहाय खोनो नांगौना नाङा नोंसोरनोलाय? नांगौ, जों मावो बुरिबाबो। गारि मथर लामाया मोजां जायाहाय, हाब्रु जाजोबथारो। थाबायजायानो। लामाबो मोजां नांगोन थाबायनो, न' बांबो मोजां नांगोन। आरो जोंना दैलाम गेजेर ना,
Ya हावजोंखौबो आरो गंफांफोर होजोबहरदो आरो ओमफ्राय जोंनोबो नांगौ बिदि जानांगौसो औ दैज्लां समाव बिराद सास्ति जोंना ओरैबो बारनो हाया ओरैबो बारनो हाया दैया सोरबा सोरबि ओंखाम गैयिबाराव साननांलायो नाव गैया मा गैया बारनो हाया गोदोना फाख्लाय जायोना नाव जावनो हाया ने नाव जावनो हाया नाव थाया आबै सिगाङावहाय बबे दैखौ लोङोमोन नोंसोरलाय बे दंखलनि बेखौ लोङो आबौ बे दंग'खौनो ओमफ्राय दाथ' वाटार साप्लाइ खालामाखै बे मोनलोंबाय दा बेखौ मोनलोंबाय दे बिमाखौनो बे बिमाखौ दंखलखौ रोगाना जायोमोन लोङोमोन जों बे वाटार साप्लाइखौ सोर हरदों मिथियो आयं खमर बर' बे हरदों सरखारा दे दे दाख्लै बावैसो बे मालिबिटानि सिङाव थानाय मालदांफारा गामिनि लामाखौ नायफैनाय जादोंमोन दा बे मालिबिटा प्राइमारिनि सिङाव थानाय मालदांफारा गामिनि लामाखौ कमप्लिटलि मावनाय जाबाय स्किम गैयालासिनो नायलांदो नोंथांमोना जिसके दिल में खोट है जिसने बांधी कच्ची रोड है जिसने खाई खोटी कसमें जिसने किए बहुत फ्रॉड है जिसके नाम पे बहुत कैसे और खाए बहुत पैसे उनको करना नहीं वोट है हमें करना उनको वोट है जिसने सपने करे सच्चे जो जनता के लिए सोचे जो ईमानदार सुशिक्षित